हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय बिदि थालायनांगोन जोंहाना आलासिफोर फैदों आरोना जोंहा आइमोन फैदों मादैमोन फैदों आइ आमाइ आदा आगै फैदों आरोना जोंहानि ओमफ्राय फैनानै ओंखाम जाना थोरसि सुनो मोनदों बेसेराफोरा अखाबो हादों बोथोरा बेरायहैनोबो बोरा मोखाङा एसे साफा साफा नुदों सानैखौ बोरा थोरसि सुनो मोनदों नै जेबो नङा सुनाङा होनबाय आङो जेबो खोनायाखै नोंसोर रायलायनायखौ अखा हादों नालाय नैयो जोंहा मादै नैयो मादै ओमफ्राय नैयो आइ आरो जोंहानि ओइयाव आदामोन दङ देखायनो र' नै ओमफ्राय जोङो राजाया बेरायना फैखांबाय बुरजा जादों नै ओमफ्राय दङ आरो माखासे नै भिडिअ बानाय अखा हादों बेरायजाया नै जोंहा दा ओमफ्राय गेजेरना माइ जा राजा अ भिडिअ बानायदो आरो गिदिरफ्रा थाब नायख्लिंलायदोलाय थाब नायख्लिंलायदोसै नै फै सुनाङा होनबाय आं नोंसोरखौ नुवाखै सुबाय सोरना बिमाखौ नुना जालाय गथा आंनि मामि बिमाखौ नुनानै सोरना फै बाथारबाय नै लोखि आंनि लोखि लागोन सोरना आंनि मासि रुखु गाबसोगोन नोंलाय सिरि जाबाय बिमा सानो मोनना सिरि जाबाय नै एकदम अखा हागासिनो बोथोरा बेरायहैनोबो बिमा सानो मोनना सिरि जाबाय नै राजाया गैयालै साबस्क्राइबखौनो खालामा माथो रावबो नायनासो बावगारना खालामानासो खालामाथाय होनलायदो आरो माबा 174 ना मा जानांगौ थाब साबस्क्राइब खालामना होनांगौ आं जानोसै राजा बेरायनोसै जा फैद' अखाया एसे नागारबाय दसे बेरायनोसै फै फै बेरायनो ओंखारबाय जोंहा बेरायहैनो ससे एखे आब'मोननाव अखा थाइफ्रिबावबायना थांनो जानो होमबा जानो फैदोंना फैदो आब' आगै लेंहरबा आगैल' फैगोन ना ओमफ्राय बेरायनो नागिरदोंमोन अखासो हालायबाय मा जाबावगोनथाय आरो आयौ बोरै जादों थांलालै अखा हाबाय अखा हाबाय थाखादो आया नै आलासिफोरनो बेदर जाहोनो बेदर गोदाबाय दङ नामा मा ओंख्रि संदों ओमफ्राय आलु जुल बेदर भाजि जानोसै आरो मानैखा नामा माथो मासेयानो 5 केजि होनदोंमोन मानैजोंसो जादों ना जारिमिना संदों नामा ओंख्रिखौ ओइ जारिमिन नों संदों ओंख्रिखौ ओमफ्राय नै खनायाव सासे बेदर गोदानाय नायग्रायाबो नै बे आलासिया नारसोजोबना दोनदों आङो ओमफ्राय राजाया दासो उन्दुलांबाय साला गथ' फिसाया आफाखौ ओंखाम जागोन नामा होनना सोंदोंमोन आं जाथ'वानो
जाथ'नाय खुरना होबासै आलासिफोरा ओंखाम जाबाय आरो नै सोर खोमसि ओमफ्राय नै ओरै जोंहा दैला ओंखाम मोनजायाखै बेसोरा ओंखाम संगासिनो आयो आलाय सिलायनो देलो ओंखाम मोनाखै बेसोराना माला मोनजागोन ना ओंखामा थोआखै आयौ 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 मा जाखो लाबो गोलैगोन काका मामाजो मामा जोथालै मामा जोथा गुंग्रा गजोबबाय मोजां फज' ओंखारबाय काका दामेन मोजाङै दामेन सोना दे गस्ला दावखोजोब्बाय बिराद मोजां मोनो इयो गेलेनो इदि मामि सना लोखि गोलैगोन नै जालालै गासैबो बोरो आं सोलो गथायखायो आंनि थरथिंसे हरैया फिसाफोरनाव गोजानै थाहैदों हरफिननोसै नामा लांफिनदो सिंखौ मोना दै सिंखौ आं फैबाबो जाबाय थांसिगोन आलासिफोरा थांसिगोन नै मनाया मा दं मनायावलाय मा दंबावो मैखुना लाबाय लायाखै मैखुना प्लास्टिकआव सोबाय गैया फिसा थांदो गाखोदो सोरा ना गेस' लादो गाखोदो नोंसोरबो थांगोन सिख्लाफ्राबो थांखिफैदो थांदो गाखोदो दे नोंसोरखौ नुवाखैहाय मालाय आं आरो सिनादो नोंसोरखौ नुवाखै थां जाबाय ओइ सासे गाखोखै राजाया थांदो थांदो सारावलासो नोङो